Hi guys, good morning to all. जोङो दिनैहाय मोनसे सिक्किमनि लाचुं होननाय जायगायाव दंफैयो मैया मोनायावहाय फैदों ओमफ्राय हटेलाव थाफैबाय ओमफ्राय जोङो दा मोनसे जायगायाव बेरायहैगोन आरोना बे जायगानि मुङाखौ जिर' पइन्ट ना मा होनो जिर' पइन्टनि मोनसे जायगा बे जाहैबाय मोनसे बरफ गोनां जायगा आरोना बेवहाय जोङो थांनो नागिरदों मोनायाव हटेलाव दंमोन बेनिफ्राय जोङो दा सिखारबाय रेडि जाबाय जों थांनोसै जोङो मोनायावहाय नैबे हटेलाव दंमोन आं हटेलखौ देखायनो नायदों लोगोबो जोङो बेयाव दंमोन रेडि जागासिनो आरोना सिखारजोब्बाय रेडि जाबाय लेट्स गो थुदो लोगोफोर जोङो बिदिब्ला थांनोसै भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांब्लानो जाबाय बेनो आंनि थाखाय ब्लग भिडिअआ फार्स्ट टाइम जागोन अननानै गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा खालाम आरो माखासे रोङिफोरखौ नोंथांमोना फोरोंहरबानो जागोन आरोना नैबे दखान मोनसे खोथा नोंसिनो खोन्थानो बावदों मानो होनब्ला जों गेंटकनिफ्राय फैदों दे सिक्किम गेंटक दाख्लैनो जों गेंटक सिक्किमाव दंफैयो ओमफ्राय बेनिफ्राय गेंटकआवहाय हरसे थाबाय ओमफ्राय बेनिफ्राय लाचुंआवहाय फुंनि 9:30निफ्राय फैनानै बेलासिनि 6टायाव मोनफैदों ओमफ्राय जोङो दा बेरायनो रेडि जाबाय ओमफ्राय जोङो बेरायनो ओंखारसिगोन ओमफ्राय जोङो बेरायनायनि सिगां ब्रेकफास्ट खालामना लानो आरोना जोङो ब्रेकफास्ट खालामग्रोनि स' फाइनालि फ्रेन्ड्स जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरोना ब्रेकफास्ट खालामखांबाय जोङो बिदिब्ला जोङो थांदिनि आं बोरमा ना मोसौ जाखोलाय मासे थिखोना लांसै नामा वाव जायगा नायदो जायगा लोगोफोर मोननोसै जोङो नै आयौ मा मोसौ थेङा ना मोसौ मिथुनलाय मा थेङा गोखै हलि मलि असिम ब्र हलि मलि असिम वाव हलि मलि वाव ओरैबायदि गुसु जायगा आरोना बेखौ मासे थिखोना लांसै नामाब्रा हनो बेखौ थिखोना लांसै नामा मासे क्या प्लेस है भाई क्या कमाल का चीज है यार क्या है भाई क्या है मलि सोरगोफुरियाव फैनाय बादि मोनलायलांबाय आङो वाव जायगाया नायदो जायगाया ओरैबायदि मोजां आयो ड्रनफोरजों खेबनो जि मोजां जायगाया ड्रनफोरजों शुट खालामनो हलि what a place bro wow Korea जायगा हाजो माबाया अन्थाइफ्रा नायदो अन्थाइफोर गिदिर wow नाय original मोसौआ दासो फैदों hi hello wow this is the Mount Everest इतना ऊंचा भाई इतना ऊंचा माउंट एवरेस्ट है ये माउंट एवरेस्ट ये देखो ये माउंट एवरेस्ट है इधर वाव इतना ऊंचा भाई Vaya
मा इसे समायना सोरगोफुरि बायदि मा इसे रमायना ओइ गोसोखौ फैनानै गोजोननाय मोनदों या मा इसे जायगा मोजां बियो सिक्किमनिफ्राय फैबाय लाचुंनिफ्राय फैबाय 0 पॉइंट दायो बे जोङो आइसआव 0 पॉइंट जायगायाव थांगासिनो दं हेल' गाइस नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां मोजां लामा सामा मोसौफ्रा नै हाजोनि मोसौ So finally guys 0 point पहुंच गए हम लोग इधर देख सकते हैं चारों तरफ आइस से बांखारा आर्मीफोर थाग्रा फौजिफोर बांखार गोजा बे फिसा फिसाया नैबे बे फिसा फिसा गासिन गुदुं सिङाव दं गोजा ओरैबो नायनो हागोन Hello friends, finally सफैबाय जों 0 point आइसआव गब्र'जोबखायो नै बांखौ खेबलाय मिसाय अयथासार बिथांमोना फट' लागासिनो बेनिफ्राय गोजौआव थांजाले होननानै बुंदों मानो होनब्ला बिराद गोथौ गोदैयो नायलाय जोंना जुथाया सिङाव हाबलांनानै ओरैबायदि गुसु मोनबाय ओरैबायदि गोदैयो वाव आं बयलार जाबायलै ओइ ओरै गासिसाय 비디오 나가신다. 비디오 나가시네. 나가시네. 아들, 아무 디스타일 나누면 나기다. 지금 하지 마이. So finally guys, बैसिम थांनानै फैबाय. बिराद गोदैयो आरोना ओरै थांनो हाया. थैसिसोबो थांनानै
गोदोनानै फेन्दासे गोदोनानै दान्दिसे जिरायबाय एसे गाहायाव ओरैबायदि गुसु आखाइया जेबो थालखौनो मोनला माबा मबाइल दैनायफोरखौनो जेबो थालखौनो मोनला ओमफ्राय जुथाफ्रा नायगोन बरफआ माबायदि हाबजोबदों नै आथिङा साजोबबायबा आंना स' बेखिनियानोसै लोगोफोर जोंना दिनैना बेरायनाया ओमफ्राय माखासे भिडिअखौ आं गुबुन मोनसे भिडिअआवहाय थाबैनो लाबोसिगोन बेफोरनोसै आरोना जोंना दिनैना बेरायनाया जेरैबो बरफ माखासेया बै दाबसेयाव थाबोबाय ओमफ्राय जों एसे ओरै दाबसे गोजानसिनाव फैदों आरोना ओरैहाय एसे बांसिनबो दङ ओमफ्राय बेरायनोबो मोजां स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव मानो होनब्ला आंना ब्लग भिडिअ बानायनाया बेनो फार्स्ट टाइम होननानै बुंजायो खिन्थु आङो बानायनो बारा रोङा अन्नानै जायगाखौ माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो बेजों लोगोसे गुबुन भिडिअखौहाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दङ बाय बाय थेंक्स फर वाचिं